बे गैला UPPL सरकार फैखांनायनि उनाव बे समाव सान्थि परिबेसाव बिथांमोना दि सान्थि रेलि खालामदों बेखौ आङो संख्रि होखानाय ओंख्रियाव संख्रि लखबदेरनाय बायदिसो मोननानै दं आङो गतिके मिनिं गैया बिथांमोननि बे रेलिया रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिगौ थांनाय 17 बोसोराव मा परिबेसाव दंमोन जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ रायजोफ्रा बिराद मोजाङै मिथिगौ बेखौ जों बुंलायनाङा बेखायनो बिथांमोननि बे रोनावनायाव आं बांद्राय कमेन्ट होनांगौ होननानै आं सानाखै बरपेटा रोडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन जेरैहाय डायबिटिस लोमजानाय साजानाय आथिं आखाइ मोदोमाव सानाय सुनाय भां गान्जा डेन्ड्राइट ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118